खांख्राइ 10टा आसि गोनां माने खर' गैयै 10टा आसि गोनां मानसिखौ बिपिएफआव सोना लानानै दिनै बिथांमोननि गेजेराव नांलाय खमलाय जागासिनो दङ। दाखालिसो 10,000 हा लेन्ड टाइटेल होनायनि समाव नैबे दाउआ बुथुवा गामियाबो लेन्ड टाइटेल सार्टिफिकेटखौ मोनदों। दा हा मोननायनि आरो जोंनि मानबेद प्रमद बर' बिथांनि जौगाथायनि जा खामानि मावनाय बेखौ मोजां मोननानै बे दावां बुथुवा गामिया दिनै मोनसे समाव बिपिएफ सापर्टारमोन। दिनै बिथांमोना 59 सा सुबुङा बा न'खरा बिपिएफआव जयेन जाबाय। रंजाथावना बाथ्रा मानोना मानबेद प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव बर' हारिनि खौसेथिखौ दिनै बर' समाजा लुबैदों। बेखायनो लैहोर लैहोर फैनानै इउपिपिएल दिल्लीनि गेजेरजों बर' हारिखौ गोजौआव दैखांनायनि बेब'स्थाखौ लानो बयबो बिथांमोना लेन्ड टाइटेल सार्टिफिकेटखौनो मोनाखैमोन। गतिके दा मोनजेनबाय जालांसिगोन गासैबो सरकारनि गासैबो सुबिदाखौनो दिनैनिफ्राय मोननायनि लामायाव दंसै। मानोना जिखुनु आसनिखौ मोननो थाखाय बे मानसिया गावहा मोनसे हा थानांगौ, जेरै IY न' मोननाय, PMY ओमफ्राय जों बायदिसिना जि बिथांखिफोर मोननाय बेफोर गासैबो हाजों सोमोन्दो थायो। ओंखायनो जिखुनु जेंनायानो बे बारनिफ्राय जोबनायनि लामायाव फैबाय। मानोना जोङो गुबै जेंना हानि जेंनाखौ जोङो फोजोबनानै होनो नागिरदों। जेसेबां हानि जेंना दङ बेखौ जोङो 2025 मायथाइनि गेजेरावनो फोजोबनो बेब'स्था लादों। क'क्राझार लकसभा हिसाबैथ' जोंहा जोंनि इउपिपिएल दोलोनिफ्राय MLA जयन्त बसुमतारी बिथांखौ दिनै सायख'नाय जाबाय आरो जोंहा देरहानाया कनफार्मखा। बेवहाय जोंजों कन्टेस्ट खालामग्रा खुनु पार्टियानो गैखाया। बिपिएफनिफ्राय दिनै मा होनो खाम्फा बरगयारि बिथांखौ नाजाबाय थादोंमोन। बिथांमोननि गेजेराव दाङाबाजि जादों। मा होनो दुखुनांथाव, खाम्फा बरगयारि बायदि सासे दैदेनगिरिखौ बिपिएफनि गोरबोआव जे थावनि होआखै बेखौ जोङो दुखु नांदों। बिथाङा बिपिएफआवनो था गुबुन पलिटिकेल पार्टियावनो था बेखौ जों बुंनो नागिरा। बिथाङा सासे बिपिएफनि गायसनगिरि लिडार। गतिके बिथांखौ मान होनो रोङिया हाग्रामानि थाखाय लाजिथावना बाथ्रा। बिपिएफनिफ्राय जे खाम्फा बरगयारिखौनो जे दिनै बिजाथि महरै फसंबाय क'क्राझार। वेलकाम, बिथांनो आंनिफ्राय कंग्रेसुलेसनबो होबाय आरो आंनि जानानै आरो बिथांनो बेस्ट अफ लाकबो हरनाय थादों। कन्टेस्ट खालामथों, खिन्थु आं मोनसेल' बाथ्रा बुंनो नागिरदों नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों। हाग्रामाया खाम्फाखौ धंस' खालामनोसो बेब'स्था लादों। गतिके जथ'बां थाखा धोन दौलत दङ बे MP इलेक्सनाव गारालासिनो खाम्फाया नेमसेक बिपिएफनि जानानै गेलेयोब्ला आं सानो खाम्फा बरगयारि बिथांनि इयुन जिउनि जा न'खर दानायनि सिमां, हारि दानायनि सिमां बे मोजां जागोन। थाखा गारनानै लाब गैया। थाखा गारनाय माने बिपिएफनिफ्राय खाम्फाया किक आउट जानाय, बियो धंस' जानाय। फरायफुनाय लाइमोनफोरा आथिखालाव ससियेल मिडियायाव गोबां आरजाथावै माखासे बाथ्रा बुंनायखौ बयहाबो बुंनो मोन्थाय दङ, खिन्थु गावनि खर'खौ मोजां खामानियाव बाहायनाया बयनिबो गोनांथि दङ। दिनै जोंनि गोबां सेंग्रा सिख्लाफ्रा मेक्सिमामलि बिपिएफ सापर्टारफ्रा ससियेल मिडियाखौ माने गोरोन्थि लामाजों लांगासिनो दङ। थुंग्रिया फारनै गोबाव थानाय थुंग्रिया फारसेजों दानोबा फारसेजोंबो बौवो। गतिके बिनि थाखाय सांग्रां जानांगोन। बे गासैबो जेंनाया जोबजोबलांगोन। 2025 मायथाइनि काउन्सिल इलेक्सननि सिगां गासैबो जेंनाखौनो फोजोबगोन जोङो।